सानस्रि मा थौ बैयावनो जिरायनोसै थौ अलंबार नों आंखौ गारना थाङाथ' से मा राव बियो सानस्रि थेवबो अलंबार गोसोआव गिखांनाय फैयो सोरबाफोर आंनिख्रुइ समायनासिन सिख्लाया नोंनि सिगाङाव फैयोब्ला आंखौ बावगारलांगोन नामा होनना दा बुंसै सानस्रि सोरगोफुरिनिफ्राय मोदायजो फैब्लाबो नैबे गोरबो बिखायाव नोंनि अनगा रावनिबो जायगा गैया सना आइदै दाउथु जराफोर बायदि मा खालामगासिनो बिसोरलाय र' एसे नायखोमानानै इन्जय खालामनांसिगोन आं आं मिन्थिगौ अलंबार नोंबो आंखौ जोबोर मोजां मोनो बे जोनोमाव नोंखौ मोनाब्ला आं गावनि जिउखौनो फोजोबना लागोन सानस्रि बिदि दा बुं अलंबार जों सानैनि मोजां मोनलायनाया अरायसम थाबाय थागोन गुदुं गुदुं मोनलायदों फिसा नोंथ' एइचएस खौ पास खालामबाय हा दालाय एडमिसनखौ बहाथो लानो सानखो हा बहा लानो बिए खौ क'क्राझारावनो लाहैथोंसै बिमाय मोनाव थाहैनानै फरायथोंसै आयै आं गोजानाव फरायबाय थानो बाथारबायमोन एबार आं खाथियावनो फरायनो सानदोंमोन नाङा आइ गोजान गोजान जायगायाव फरायहैबासो बाहेरनि बारहावाखौ मिथियो नंगौ पापा नोमाया मोजांखौनो बुंदों आइ दा आं नोमानियाव फन खालामना खिन्थाहरनोसै नोंसोर आंखौ गावसोरजों थाजानो बायो नोंसोर आंखौ खालि गोजानाव दोनहरनो नागिरबाय थायो थाया आं बे न'आव सासेल' फिसाजो नालाय खर'आनो गिदिरथार एसे सोनबोराबो थां बिमा थां एसे बुरखायै थां र' थांनि आं होमबालाय बहा थांनो जारौमोन खिन थांनो थांबानो नामा आयै नोंसोर खिन्थानो थांफानांगौब्ला आंलाय माथो उनाव जाबाय थानांगोनसो सना थेफ्राफ्रानो साइस गैया बेस गैया आरो सनासो होनबावदों नों माथो होननांगौ अब्लालाय जारौ ओइ गथ' जों नोंनि सनाबो नङा जारुबो नङा लामानि मानसि लामाजों थां नङाब्ला बाथ्राया बोरैबा जागोन बा माथो सनाखौ रागा जोंब्लासो साफासिन नुलायब्रा बुंदों नों मा बुंदों होदोहाय लोगो बेखौ होदो आयदा आइदि आइदै फाग्लिफोरा बेरे बिमा जोनाय बायदि जोबनाया थांजोब्बाय आइदै ए माथो बेयावनो दंलाय गोबाव जाबाय नामा सानस्रि आंनो सनाया दिनै रागा जोंबाय नामा नै मोखांखौ नायनि अलंबार नों मानो बिदि दे दावला दे फै बेयाव जिरायनोसै आं नोंखौ मोनसे गोनां बाथ्रा लानानैसो रायलायनो लिंहरदों अलंबार मा बाथ्रा आंखौ बिए फरायनो थाखाय क'क्राझारावसो दोनहरनोसैनो औ बिदिब्लाथ' मोजांसै बाथ्रा आंहा गोसोआव गिनाय दं अलंबार साननैसोनि उनाव नों गुबुन दाबसेयाव आं गुबुन दाबसेयाव जाबायसै सानस्रि जोंनि मोजां मोनलायनाया साननैसोनि थाखायल' नङा अराय समनि थाखायसो अलंबार नोंखौ आं सानसे नुवाबानो थानो हाया नोंबो आंजों क'क्राझाराव फैफादो सानैजों बेयावनो जमा फरायनोसै गोसोआथ' सानो नाथाय आखायासो मोनास'वा आं बायदि गोरिब थाखोनि मानसियालाय माबोरै क'क्राझाराव फरायनायनि खरसाखौ होनो हानो नों फैसानि बागै जेबो जिंगासिनाङा अलंबार आं आइमोनजों रायलायगोन नाङा सानस्रि नाङा बेफोरबायदि खालामनो साननाङा आदैमोना गोरोन्थि बुजिगोन अलंबार आं नोंखौ मानोबा अराय सम खाथियाव मोननो लुबैयो थौदो सानस्रि न'आव थांसै र'ना दसे थाबाव दा आदैमोना नोंखौ नागिरबाय थागोन
Nah, asal. थै सोबां बेफोरखौ सोबनांगौलै भाई मोनसेल' जिउआ माला मा जालाङो रावबो हमनानै मोना होद फाग्ला सोबनांगौ मोनसेल' जिउ होननानैथ' मोजाङै आबोर लानो रोंनांगौब्रा जानांगौ लोंनांगौ बिन्दास थानांगौ रा जों बायदि आसोल आसोल खिन्थाहरनाय ओइनि बेथ' सानस्रिसो सोर सेंग्रानि फैयो बेलाय मोजाङै भाई मालाय गोनांनि फिसाजो र' दा खबर लासिगोन आं इखो फै थांसै थौ मा जाखो बियो बे साननैसो फनबो हमा आरो हरफिनाबो है सानस्रि बेफोरखौ मा नुदों आङो माखौ नुनो नों आंनि फनखौ मानो दानना हरबाय थायो आरो बिसोर अ बियो आंनि बयफ्रेन्ड नों आंखौ बावगारदो अलंबार मा सानस्रि नों बेफोरखौ मा खालामनो सानखो आं मोजाङै साननानैसो बेफोरखौ खालामदों अलंबार दिनैनिफ्राय नों आंखौ बावगारदो आरो आंखौ कल खालामनांला बिदिब्ला नोंनि समाय लानायफोरा बहा थांखो नोंसोर बायदि गोरिब थाखोनि मानसिया आंखौ मोजां मोनो समाया गुड बाय अलंबार सानस्रि नों मानो आंखौ गारनानै थांखो नों मानो आंखौ गोदाव सोराव खालामलांखो सानस्रि नों मानो आंखौ गारनानै थांखो सानस्रि आंहा दख'नाल' लाबोगोनहाय लोगो आंहा सेन्देलबो नांगौ माथो बियो अलंबारसो थले खाथियाव आदा नों बेफोरखौ मा खालामदों औ हायना आं बायदि गोरिब थाखानि मानसि बेफोरबायदि गोलैना थायाबा मा खालामबावनो थुदो आदा न'आव थांसै नाङा हायना आं न'आव थाङा बिदि नङा आदा थुदो आदा जों नोंखौ बिदि गालाङा रकि नों आंखौ माला लांगोन र' ब्रायमान आथुर नामा आंनि इन्जिनियारनि साख्रियाल' जाग्रोथोंसै नंगौ नामा औ ओइ गथ'खौ सानैल' खांगोन दै नंगौ नामा औ सानस्रि आरो नों फैबावदों मानो फैदों नों बेहाय नों आंखौ मानो आलाय सिलाय नागारलांखो आं नोंनि मादाय मावदोंमोन माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो प्लिज ओइ मिस्टार नों जोंनि गेजेराव हाबना मानो दिगदार होफैबाय थायो हाय नोंथां आं नोंसोरनि गेजेराव फैयाखै नोंसोर जोंनि गेजेराव फैदो अन्नानै सानस्रिखौ आंनो गालां प्लिज आरो गैजा रोङिनि फिसाया गोब्राम फैबावदोंसो